2025 मायथाइयाव खुंजानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बारहांबाय राजखान्थिनि बार। BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गुनं बनरगाव बियाबाव बारजेनबाय राजखान्थिनि जावलिया बारा। नंगौ, बे बारा मैखोमै बारदों BPF दोलोनि फारसेनिफ्राय BJPनि दिगथिं। BPF बिफांनि दालाय दासानि बिलाइफोरखौ बुस्रिनानै BJP फारसे बुखारलांदों बे जावलिया बारा। नंगौ, 9 नं बनरगाव बियाबाव BJPनि MCLA राजीव कुमार ब्रह्मजों थाद'नाय गैयै जयेन जाफैदों BPFनि दैदेनगिरि हेफाजाबगिरिफोरा। बेबादिनो दिनैबो मागुरमारि प्राइमारिनि सा 48 BPFनि हेफाजाबगिरि आइजोफोरा BPF दोलोखौ नागारनानै BJP दोलोआव जयेन जायो। क'क्राझार सहरनि गोजोनपुरियाव थानाय MCLA राजीव कुमार ब्रह्मनि न'आव मागुरमारि प्राइमारिनि सेसाफानि गामिनि सा 48 BPFनि आइजोफोरा BJP दोलोआव जयेन जायो। बियो मागुरमारि प्राइमारि सिङाव थानाय सेसाफानि गामिनि मोनफ्रोमबो न'खरानो दिनैहाय फैनानै जोंनि BJP दलखौ मोजां मोननानै बिथांमोना जयेन जाफैदों। दा गिबियाव आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। दा बिथांमोना सिगाङावनो आंनि BPFनिनो गोबां अमेन BPFनि लिडारफोर दंबावो, सेक्रेटारिबो दंमोन, सेक्रेटारिबो दं। बिथांमोना ओंखाराब्लानो गोबाव सम जाबायमोन। दा बिथांमोना दिनैहाय जोंनि BJP हान्जाखौ मोजां मोननानै एबा स्पेसियेलि आंखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै गावसोरनो फैनानै जयेन जाफैबाय। बिथांमोना दिनैसिमबो आंखौ बावाखै, बेनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों। दा बिथांमोना आरो बावनायबो नङा। आं सोंदोंबो, नोंथांमोना गोसो जानानै फैदोंना सोरनिबा बुंनायाव फैदों? बिथांमोना बुंदों, नङा सार, जों नोंखौनो मोजां मोननानै बा BJP दलखौनो मोजां मोननानै जों फैखाथारबाय। बाव खुनु थांफिननायनि खोथा गैला। दा ओंखायनो नोंथांमोन सारजों दिनैहाय जों बाव जयेन जाफैनायनि खार'ना बेनो। आरो जों दिनैनिफ्राय नोंनिनो मानसि जाबाय सार, जोंखौ बिसास खालाम, बिथांमोना बुंदों। आं गोबां सोंदों, मैयानिखौबो आं दाखालिनिखौबो सोंदों सेंग्राफोरखौ, नोंथांमोना गोसो जानानै फैमारदोंना फैयाखै? बिथांमोना बुंदों फैदों। आं खिन्थु आं रावखौबो खस्थ' खालामा, नोंथांमोना फैदोंबा आं बजबनानै लागोन। थिग बिदिनो दिनैबो लैहोर लैहोर फैनानै मागुरमारि प्राइमारिनिफ्राय दिनैहाय जयेन जाफैजोब्बाय। बुंनो थाङोब्ला मागुरमारि प्राइमारि हिसाबै जोंनि BJPआ दिनैहाय प्राइमारि हिसाबै UPPआनो होन BPFआनो होन बांसिन जानानै थाखाबाय। देरहानाया खाथां गासैबोखौ आं नुहुरखाबाय आरोखि मागुरमारि प्राइमारि हिसाबै। जिहेतु कन्टिनिउ नोंथाङा बे जयनिं हाबाफारिखौ लागासिनो दङ, बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा जागायखाबाय नामा हाबाफारिखौ? जागायखाबाय माने बयबो जुदि साखाफारा जाबाय जेब्ला आंबोथ' जानांगोन। आंबो लासै लासैनो आंबो साखाफारा जालांबाय थासिगोन। बेखौ आं दोनथ'नाय नंला, आङो स्टार्ट खालामबाय आरोखि। दा बिदिनो आङो रायजोआव बुरजा नङाब्लाबो बिदिनो फिसा फिसा आङो लालांबाय थागोन। आरो गोबां जायगायाव आं लाबाय, आरो गोबां जायगायाव आं मिडियायाव होआबालानो आं दोनदों। आं नै मिडियायाव होनाया बावाखै, नङाबा बिनि सिगांबो आं गोबां लाखांखाबाय गामि गामि थांनानै। दा आरो आं दा बेखौ दोनखोमानानै गैला आं अपेनारि ओंखारबाय आरोखि। नोंथांजों दिनैसिम जयेन जाफैनाय सुबुंफोरनि गेजेराव बनरगाव बियाब हिसाबै बांसिनखौ BPFनिफ्राय फैनायखौ नुनो मोनदों। गासिबो बांसिनानो BPFनि। BPFआ लोरबां जाथारबाय नामा बनरगावआव? लोरबां माने दंबावो, दाबो लोंबांनाय जाया। फैबावनांगौ दंबावो, मेला दंबावो। दा आं ओंखारबायना, दिनै आं स्टार्ट खालामजेनबाय। नोंथांमोना नुबाय थागोन, नोंथांमोना आं जयेन खालामबाय थागोन। आरो गोबां जोंनि बर'ल' नङा, गोबां गुबुन हारियाबो दंबावो जयेन जानांगौ दं। दा मुस्लिम हारिनिफ्रायबो आंजों जयेन जानो गोबां जगाजग लागासिनो दं। नाथाय आं बिथांमोनखौ दासिमबो खोथा होथ'वाखै, लासैनो आं लागोन। आरो गोबां बेंगलि, नेपालि, राजबंसि, आदिबासि, सावथाल बिसोरबो बिथांमोनाबो सावरायगासिनो दं लासै लासैनो फैनो। बिथांमोना फैगोन निस्सय। आं सिगाङाव बुंखादों, आं रावखौबो जबरदस्ति खालामा। जुदि रायज्लायनानै जुदि फैयोब्ला वेलकाम, जुदि फैथ्राबा बेयाव जबरदस्ति खालामनायनि जोंहा मोन्थाय गैया, नङा होमबा? बेखिनियानो आरो।